खुलुमबाय आंनि मुङा उइलबर बसुमतारी आंनि गामिया जाबाय उत्तर नलबारि उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो बे रिसेन्टलि डिक्लेयार्ड जुनतु एपिएससि 2023 बेयाव जुनतु रिजाल्ट मोनदों बेयाव आं एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसाराव साकरिखौ मोननो हादों स' जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे आंनि सेकेन्ड एटेम्पमोन आरो सेकेन्ड इन्टारभिउ दों माने बे पस्टखौ मोननो हादों आङो प्रिपारेसनखौ माबायदि खालामदों प्रिपारेसनखौ बुंनो थाङोबा आं इनिशियेलि सेल्फ स्टाडि स्टार्ट खालामदोंमोन ओमफ्राय बेनि उनाव गभर्नमेन्ट फान्डेड जुनतु UN ब्रह्म सुपार 50 मिशन दंमोन बेनि आन्दाराव आं सेलेक्ट जादोंमोन आरो बेनि जुगेदि आङो दिल्लीयाव सहैदोंमोन दिल्लीयाव आं बोसोरसे कचिं लाना फैदों आरो बेनि उनाव आं एपिएससि जुनतु 2022 मोन बेयाव इन्टारभिउसिम थांनानै फाइनेल लिस्टआव फैनो हायासै खिन्थु एबारे आं खस्थ' खालामफिनबाय आरो ट्राइ खालामनायनि गेजेरजों आं बे पस्टखौ मोननो हाबाय नोंथांनि सेकेन्ड एटेम्प बे आंनि सेकेन्ड एटेम्प आंनि स्कुलिंआ जर्ज रिसार्च केम्प फर इंलिश स्कुल बरिगाव आंनि गामि खाथियावनो दं बेयाव खालामदोंमोन बेनि उनाव आं अक्जिलियाम जुनियर कलेज जुनतु उदालगुरियाव दं बेयावहाय आं हायार सेकेन्डारिखौ पास खालामदोंमोन बेनि उनाव आं आसाम इन्जिनियारिं कलेज जुनतु जालुकबारि गुवाहाटीयाव दं बेयाव आं BE इन केमिकेल इन्जिनियारिंआव 2021 आव पास खालामदोंमोन न'खराव आइ आफा दं आं दं आरो आंनि बिनानाव सानै दं स' जों गासैजों साबा दं नोंथांनि सोलोंथाइ लानायाव मददगिरि हिसाबै सोर माबायदि बिथिंनिफ्राय मदद खालामो आइ आफा दं आरो लोगोसे जोंना आनैमुबो दं आरो आंनि काजिन आबौमोन दं गुमैमोन दं आरो बिदिनो माने आंनि फेमिलि रिलेटिभसफोर आदैमोन बिसोर गासैबो आंखौ सहाय खालामदों आरो लोगोसे बिदिनो स्कलारशिप्सफोरनि जुगेदि स' आं लाइक बेफोर गासैजों जुनतु इडुकेसन आरो जुनतु दिनै फिथाइ मोननो हादों बेफोर गासैनि अननायाव आरो जुगेदि मोननो हादों आरो एपिएससि आरो UPSC जुनतु आनजाद माने बेयाव हले बहुत सेक्रिफाइस नांगौ नोंनि आराम आरो जुनतु सेक्रिफाइस खालामनो गोनां जायो आरो बेयो एसेबां सहस नङा खारन दिनै माने कम्पिटिसना बहुत बारायलांबाय आरो कम्पिटिसन माने नों आरो खस्थ' खालामथारनांगोन स' देयर इज न' सर्टकाट स' हदाय नोङो हार्डवर्कजों लोगोसे स्मार्ट वर्क भेरि इम्पर्टेन्ट स' बेनोसै आरो जुनतु सर्सफोर आरो जुनतु नोङो प्रपार गाइडेन्स मोनोबोला बे बहुत मोजां आरो स' नों जुदि सोरबाफोर आरो इउटुबफोराव नोङो गाइडेन्स मोननो हागोन आरो सोरबा सिनाकिफोर दङबा जाय अलरेडि बे आनजादाव क्लियार जानाय नों बिसोरखौ एप्रच खालामनो हागोन बिसोरनिफ्राय सोंनो हागोन आइडिया लानो हागोन स' बेनो आरो नोंहा स्मार्ट वर्क आरो प्लास हार्ड वर्क स' फैबाय थानायफोर इउथ्सनि कारणे आं बुंनो बेखौनो सानो जे नोंसोरो जि टारगेट लादों लाइक एपिएससि जानो हागौ UPSC जानो हागौ बा बेलेग आनजाद जानो हागौ बेफोर गासैयावबो जाहाथे गावनि बेस्टखौ होयो आरो हदाय फकास थायो जाहाथे जि दायो जुगनि जुनतु ओंखारबोनाय ससियेल मिडिया बा बिभिन्न धरननि जुनतु माने मानसिखौ गाज्रि खालामनाय बेफोरनिफ्राय गोजान थानांगौ आरो गावनि जि टारगेटआव फकास थानांगौ आरो बेनो आरो हार्डवर्कआ बहुत इम्पर्टेन्ट लाइक इनिशियेलि आं प्रिपेयार खालामदोंमोन ओमफ्राय आं सानदोंमोन आरो बै समाव जे आंथ' हानाय नङा दांनानै आरो फाइनेन्सियेलि आं एसेबां साउन्ड फेमिलिनिफ्रायबो नंखाया स' आं स्टार्ट खालामनानै आइ थिंक उइदिन 1 month आं ड्रप खालामबाय आं आरो बेलेग आनजाद बेंकिंफोरनि कारणे आं स्टार्ट खालामबायमोन स' बै समावनो जेथिया आङो UPSC जुनतु UN ब्रह्म सुपार 50 मिशन स्टार्ट खालामदोंमोन फार्स्ट बेचमोन जों स' बेनि थ्रुयैदि आं कचिंखौ मोनबाय स' बेयावनो थांनानै आं जुनतु लोगोफोर मोनबाय लोगोसे आरो जुनतु गाइडेन्स मोनबाय बहुत हेल्प खालामदों आरो स्पेसियेलि जाय लोगोफोरा माने जोंजों दंहैयोमोन बिसोरनि गाइडेन्सआ बहुत माने हेल्प होबाय खारन माने अलरेडि जाय एपियार्ड लोगोफोरमोन ना APSCआव होदोंमोन स' बिसोरो जोंखौ गाइड खालामबाय आरो लोगोसे थांनानै जुनतु मेटेरियेल दिल्लीनि जुनतु मेटेरियेल आरो एटमस्फियार मोनबाय बेफोरबो आंखौ मटिभेट खालामबाय स' बेनि थ्रुयैदि आं लाइक माइ बिगिनिं अफ द जार्नि स' बेनोमोन आंनि मस्ट इम्पर्टेन्ट जुनतु सर्सआ नोंथाङा बुंदों फाइनान्सियेलि साउन्डआ थिग नङामोन थाखा फैसानि जिथु जेंना बियो बे सोलोंथाइ लानायाव माबाफोर हेंथा आं बुंनो सानो माने फाइनेन्सियेलि दानिया आरो स्पेसियेलि जुनतु दायो जुग दं नों स्कुलावनो जा आरो कचिं इनस्टिटिउटआव जा फाइनेन्सनि खेथ्रआ माने बहुत गोदोर इसु जाना फैदों आरो
खिन्थु आं बेखौनो बुंनो सानो नों जुदि खस्थ' खालामो लाइक मोनसे ना मोनसे लामा ओंखारथारो सोरबा हेल्प खालामनो हागौ नोंखौ आरो बिदिनो नोंहा जिथु स्कलारशिप्सबो आरो नोंहा अपरचुनिटिस मोनो जास्ट नोङो बेनोसै जे नों हदाय गावखौ बेस्ट खालामनांगौ बेस्ट लाखिनांगौ आरो गासै अपरचुनिटिखौ ग्रेब खालामनो थाखाय नों रेडि थानांगौ आरो गोरिबा जेंना नङा गोरिबिया आं बुंनो सानगोन आं जुदि आंनो खालामनो हादोंबा नोंसोरबो बिदिनो हागोन आरो जास्ट बेनोसै स्टे फकास आरो वर्क हार्ड मिडियामा बेस खालामो नामा बे मिडियाम मिडियामा आं बुंनो साना खारन बाहाय माने इसु मोननो हागौ जेनेबा जायफोरा जेनेबा बर' मिडियाम एसामिस मिडियामनिफ्राय फैयो बिसोरो साननो हागौ जे जों माने एसेबां रोङा होननानै कम्पेयार टु इंलिस खिन्थु आंनिनो लोगोफोर दं जायहा एसामिस मिडियामफोरनिफ्राय फैनाय दायो बे सासे लोगो दं बेबो माने आइटि गुवाहाटियाव दं स' बिदिनो माने आं एसेबां साना आरो जे माने लेंगुवेजआ मोनसे बेरियार जागोन आरो नोंहा आरो दाथ' जिबायदि जुग ना इउटुब दं आरो बहुत सर्सेस दं जि जायगानिफ्राय नोङो माने लेंगुवेजखौबो सोलोंनो हागोन स' देट इज नट ए बेरियार आइ थिंक जोबथा नोंथांनि जिथु जाफुंसारनाय बेनि क्रेडिटखौ नोंथाङा सोरनो होगोन आं बेनि क्रेडिटखौ आंथ' आरो जिथु खस्थ' खालामनानै येस येस जाफुंसार जादों बेनिबो आं बेनि क्रेडिटखौ आं लाइक माइ सेभियर गड आं बिसोरखौ क्रेडिट होनो सानदों आरो आइ आफा दं आरो आंनि रिलेटिभ्सफोर दं आरो आंखौ जाय वेल विसार्सफोर दं गासैनि कारणे आरो जोंनि चार्चफोर दं जायहा जोंनि थाखाय प्रे खालामोमोन स' आं गासैखौबो लाइक नट जास्ट माइन खिन्थु अभारअल ना गासैनि जिथु सापर्ट आं बेजोंसो आं दिनैनि बे पस्टखौ मोननो हादों होनना आं सानो आरो जोंनिफ्रायबो कंग्रेचुलेसन अके थेंक इउ स' माच सार थेंक इउ दे